लोगोफोर नै आंनि थासुमलि गायनाया खदालजों जावलबाय बेलाय होबाय नै बेखौ बुरना फबनोसै नै बाव मोनसे जावबाय नैबाव मोनसे जावबाय नैबाव मोनसे जावबाय जानो आन्थाल' लोगोफोर फानलायनायनि नङा नै बाव मोनसे जावबाय बाव मोनसे मोसौथ' गैया नालाय खदालजों जावग्लि जावग्लिसो गायनांगौ नै गायनायखौ बुरबाय आरो बेयावबो नै हाबो गैजाया मोसौबो गैजाया नालाय जानो आन्था ओरैनो मालायफोर जाबा लुगैगानो आन्थाल' गायदों सिमना सिमनासो बेखौबो बोथोरा जालायबाय ना लोगोफोर मोजाङै जायनो नै खोमसिसि बेराफारसे नायोबा मोजां बेराफारसे नायोबा गाज्रि मैगं थाइगंनि थाखायबा सान्दुं नांगौ माबा अखा नांगौ गायखांबाय लोगोफोर फांसेल'सै थाखा फैसा खामायनायनि थाखाय खामानिनि थाखायबा सान्दुं नांगौ जेरैबो जारला हालुवा मानसिनो गायखांबाय लोगोफोर दानिया अमा आदार होनोसै बेलासिबायना दुगैनोसै ओमफ्राय गैला दाउ गग्रायाबो नै बायबाय लोगोफोर गैला दाउ गग्रा लुफिननांगौ थाखा फैसाबो गैया औवाबो गैया माजों लुबावगोनथाय सिन्थासो खालामबाय आं दाना अमा आदार हैनोसै लोगोफोर खामानिनिफ्रायथ' दहायनो फैदों आं अखाखौ गिनानै हाखु दाखुनो कार्टुन दंमोन नालाय कार्टुनाथ' अखा सिबा जाया नालाय एकदम हाखु दाखु खारदाव खाथि फैबाय आं गारिखा नालाय बुस्थुआबो एकदम दाबायबोबाय दाना अमा आदार हैनोसै नै अमा आदार हैनानै बे खानाय सिनजानायखौनो दुगैयाखै एबारसो दुगैनोसै दारि खानाय गासिबो सिनबोजोब्बाय हैखाथारनोसै अमानोबो आदारखौ दा अखा हाबा दिगदार जागोन नंगौना नङा लोगोफोर अखाजों बांखाजों दिगदारनो बोथोराथ' दाबायदिनि बोथोरा बिदा फंबाय बिमा बिफा ज' फैग्रासो नालाय ओंखायनो हैखाथारनोसै देरालै दाबो लोगोफोर अमायाबो दिगदार माला देरबावगोन जाखो
अखा बाखा बोथोर फैलायगौ खामानि मावनानै जाग्रानि थाखाय खस्थ' जानोसैलाय नंगौना नङा लोगोफोर थाखा फैसा नागिरग्रानि थाखाय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै लोगोफोर मोजां मोनोबा नायदो मोजां मोनाबा दाननानै थांदो थेवब्लाबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला लोगोफोर जाहाथे आं भिडिअ बानायनो साहस हानाय बायदि साबस्क्राइबार गैयाबा माथो गोसोफ्रा नारभास जायो नायैयाथ' बेनोसै नायबाबो नायाबाबो साबस्क्राइब खालामना ला लोगोफोर साबस्क्राइब खालामनायावथ' फैसा थाङाना जाहाथे आं भिडिअ बानायनो बोलो मोननाय बायदि बेखिनियानो लोगोफोर बाय दिनै माबायदि नुदों दारि खानाय सिनजोब्बायलै लोगोफोरनि लानथाथा नुबाय बोरायनो एकदम बाथारबायमोन आं लानथाथानो नै लोगोफोर थासुमलि गायनांगौ बिफां दानस'जोबखाबाय नै गायनो नागिरदों बेखौनो खदालजोंसो जावनानै गायगोन बेलाय देनां जानो बोथोर जाबा लुगैलायगोन ना बोथोरा दिनै फुंनिफ्रायनो मैजायजायथारलै बाङासिङाव थांदोंबाबो एकदम हाखु दाखु फैबाय आं बोथोरखौ गिनानैनो लोगोफोर थांनायाथ' थांदोंमोन दहाय फैबाय ओमफ्राय दा बोथोरानो मैजायजायबा ओमफ्राय नै दा थासुमलि गायनो नागिरदों आं नै माखासे दाख्लै गायबाय दा गायबावनांगौ बेखौ गायहैनोसै लोगोफोर भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना हो गायहैनोसै नै अमाया आंना बे बिमा बे बुन्दि बेबो बुन्दि बे बेहेरा बै बुन्दि गैयालै अमाखौनो बुन्दा माबा खासिखौनो मोनाखै देग्लाय लोगोफोर खासिया साबसिन ना बुन्दिया साबसिनलै लोगोफोर सोरबा मिन्थियोबा कमेन्टआव खिन्थाना हरलाय आंनिबाथ' खासिखौसो साबसिन मोनो आङो खासिया एसे देरबानो आदारखौ खम जायो नालाय थाखा फैसा दङबालाय अमा फार्म बानायनो हायोबा थाखा दंसै आजिखालि सेरसेयावनो 400 500 जाबायबा थाखा फैसा दंबालाय अमा फार्मानो जथेस्थ' दा थाखा फैसा गैया गुन्दै बायनांगौ दाना बायनांगौ बेनि थाखायनो हाया थाखा फैसा दंबालाय अमा फार्म दाउ फार्म खुलिनानैबो जानो हाबाय आजिखालि अमा बेदर सेरसेयावनो 400 बा हाजिरा मावनानै मोनो 500 बेदरा लायो 400 500 होमबालाय मा लाब अमायावबो लाब दंसै लोगोफोर फिसिनो हायोबालाय अमा दाउ फारौआवबो लाब दंसै माथो फिसिबा जिब जुनारावबो ओंखायनो नायदोंमोन आं माथो गुन्दै दाना बायनायावनो जिग' जायो लोगोफोर बे बिमा बिनि फिसाया मोनसिगोन र' मास मोननैनि उनाव मोनसिगोन बिसोरखौथ' बुथारनोसैसो बुन्दा होला एसे देरबा महनसेसो जाबा लोगोफोर एफा बुरजा बिमानि फिसाखौ आदार होनानै फेदेरनो हानाय नङालै लोगोफोर थाखा फैसा गैया मुं गैया दाना बायनांगौ गुन्दै बायनांगौनो जोथोन लानो हानाय नङा आरो जायगायाबो गुसेब मालायनाव थाङोबा डिस्टार्ब जायो बिनि थाखायनो बिसोरखौ माबागोनसो फानजोबगोनसो